아파 호봉 등아파 호봉고사이 कुसुगाव दख'रा एबसुआ गुबुन गुबुन बोसोराव गेवलां रंजालि बैसागु फालिनाय जे हाबाफारि बेखौ गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बादिनो देग्लायबो जोङो जोंनि दख'रानि सिङाव थानाय नैबे बर'बादा गामियाव सानसेनि हाबाफारिजों जोङो खुंफुंनो लादों। बेयाव जोङो जोंनि हाबाफारि बादियै फुंनि फिरफिला उरायहोनाय आरो गोजोननि मुङाव फारौ बिरहोनाय बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों रंजानाय गेवलाङै रंजानाय हाबाफारि बेयाव खालामगोन। बेनि उनाव जोङो मोनसे कम्पिटिशन दङ, बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय। बेयाव जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय बाहागो लाफैगोन। दा बेखिनि हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि दिनैनि हाबाफारिया जोबलांगोन। एक्चुअलि जोंनि दख'रानि सिङाव गासै मोनब्रै दालाइसा एबसु दङ। फारियै जलाइस्रि, गङिया, साउथ कुसुगाव, नर्थ कुसुगाव बे इउनिट। बे मोनब्रैबो दालाइसानिफ्राय मोनफा मोनफा बादायारि मोनफा मोनफा हान्जा बादायारि बाहागो लागोन। लोगोसे बे खाथि खाला गामिनि माखासे हान्जाफोर बाहागो लाफैनायनि जों खौरांखौ मोन्दों। दा बेखायनो जोङो बयखौबो खावलायदों बे बादायनाय हाबाफारियाव जाहाथे बयबो मोजाङै बाहागो लायो। रंजालि बैसागु फोरबो बियो बर'फोरनि दोरोङारि मोनसे रंजाथाइ फोरबो। जों मिथिस'यै समनिफ्रायनो बे बैसागुखौ जोंनि आजै आजौमोननि समनिफ्रायनो फालिबोदों। दा बे हिसाबै जों बुंस'नो हाया बे बैसागु फोरबोखौ माब्लानिफ्राय फालिजेना। दा सिगां समनिफ्राय आथिखालाव बैसागु फालिनाया एसे मोनसे स्टेन्डार्ड महराव फैनो लादों। दा बेखौ जों सान्दों एसे एनै सोदांनांगौआथ' थाखागोन। दा सोदांनायनि मुङाव जोंनि अरिजिनेलिटिया नस्थ' जानो नाङा, जोंनि अरिजिनेलिटिया गोमानो नाङा। जोङो बेखौ बयबो सांग्रां जानांगोन। बैसागुआ बैसागु बायदि जानांगोन। बर'फोरनि आसल केरेक्टारा बेयाव बैसागुनि केरेक्टारा नुजानांगोन। आरो जोङो एसे सोलायनांगौ बा बेखौ मडार्नाइजआव लांनांगौ होननानै बांद्राय अरिजिनेलिटिखौ खोमायोब्ला बियो जोंनि थाखाय एसे उसुबिदायाव गोग्लैयो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360